Ya hara mana 21 tarik hara sini hara 21 tarik tu mana Arab sini poster ke uyang ke tengah poster sini opposition party dong nai mau party kelak apa tu sekarang tanggal mana sini tangsana nara kebeng nai ro baru sabu kelak karena baru saya mana bukan solkarik je songmari nai songmari baru je kepara baru keset baru saya maka abur saya mana sabu sarah tripura ro narantian baru zamela sisi kelak tu ka sengno प्रतिबंधक कथा सृष्टि खालायतोंखा आज बागिना सिरे अरब सिजुआ बबरा सengno सफरबनानै फोजोबतो तत्र खालायतोंखा जों सायमानो तदा जों बरक दल गोबां नुबाय जोंनो बरक सफरबि माइया बरक फानफायनि बागै आज बागिना हरब फाय बरक अबागे सिरे पुस्तारनो तस खालाय सिरि किबिका अब तो गणतान्त्रिक अब गणतन्त्र देश दङै अब हे गणतान्त्रिक सामंग द्वारा लिप्त दंनाय र सिरि अपोजिसन पार्टी र अब किन्तु ठीक गया बर ताबो माने बनि याखं तलाव हा करिखा बंनि सामो खायनाय बरक पुरो हदिस मालिया बरक बेगतिक अवस्थायनो बरक अमहाय सारा त्रिपुरा बेपिनो बरक आक्रमण अबाय सिनि त्रिपुरासा जरा थामसाला हामलांनाय बरकनो आक्रमण खालायो सफरबो अबाय सिसि खालायो अबरा सारा त्रिपुरा वाताबो सिरि बुबागरा नै खराग थामसानि खराग थामसानि खराग याग रम रही जत सिरि त्रिपुरा सारनो हाय तंखा आबरो नुगैनो बर अबहाय केबेंखा जरा केबेंनाय र बरक माने आगामी दिन बरक जिराय जे थामसानि फान बोसोर गरा बरक सायमाने बोसखांने 6 तारिख शर्मा संबारि जे दिननाय आफुर बरक सायमान आरो सायना आं आरि कस गे सर ताइ कैसा खक चिनि फ्लेग सिसिंनाय रंनो चिनि बेनारटा बरनो बम हाय सानाय बरनो आं आबरो मेसेज रन मोसोको साबदान नों दिनरा दा बिसा अब हायके सिरखे सिरि तोय एलाकावा किन्तु हरसं लायनाय जों बयाकरि रिया सिरिबो फान दङ जोंबो रक्त मांसे शरीर सिरिबो थामसे दङ हामबाय जों बरा नि साथे निजिनि याक बा एक्सन लानाय जों बरंनो आसोल हामबाय